आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादा सासेल' फोरोंगिरि थानाय गुदि फरायसालियाव बेसेन नाङालासे 1000 फोरोंगिरि थिसननाय हाबाफारिखौ लागासिनो। बे हाबाफारिखौ दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2 नं माजुलि गुदि फरायसालियाव सासे फोरोंगिरि थिसननायनि गेजेरजों बेखेवो। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बयबो मिन्थियो, जोङो मोनफ्रोमबो माहारिनि जे अलखद आरो मोनफ्रोमबो थासारिखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खामानि मावगासिनो दङ आरो दिनैबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जिरायनानै थायाखै। फरायसालिफोराव जोङो सासे फोरोंगिरि बा सिंगेल टिचारनि जि फरायसालिनि जि अनजिमा बियो दिनै गोबां जानानै दङ, जायनि थाखाय जोङो जि मोनसे गुन गोनां जि मोनसे सोलोंथाइ जोङो नागिरदोंब्लाबो जोङो थांनाय समाव जोङो मोनफुंनो हायाखै आरो बेखौ नोजोर बोनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा भलन्टियारि जोङो फोरोंगिरि थिसननाय बे हाबाफारिखौ जोङो मावदों आरो दिनै उदालगुरि जिल्लायाव दाखालिबावै खाग्राबारि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि आवथायाव थानाय जि बटाबारि एलपि स्कुल, बे बटाबारि एलपि स्कुलाव जिल्ला हिसाबै दाखालि बेखौ बेखेवनानै लाबाय आरो दिनै नैबे नोलोबारि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङावबो नैबे 2 नं माजुलि जि गुदि फरायसालि बेवहाय जोङो बे 1000 फोरोंगिरि थिसननाय जि हाबाफारि बेजों सोमोन्दो लाखिनानै नैबे नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङावबो दिनै जोङो नैबे 2 नं माजुलि गुदि फरायसालियाव जोङो फोरोंगिरि थिसननाय जि हाबाफारि जों बेखौ लादों आरो जोङो जिल्लानि सिङाव जोंहा गासै 22 दख'रा दङ। जोंनि मोनफ्रोमबो दख'रायाव 10 खान 12 खान बेबायदि सिंगेल टिचार गोनां फरायसालिफोर दङ। दा बेफोर मोनफ्रोमबो फरायसालिफोराव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो भलन्टियारि जोङो सासे जोङो फोरोंगिरि जोङो थिसनगोन। जि फरायसालियावनोखि सासेल' फोरोंगिरि दङ, जोङो मोनफ्रोमबो फरायसालियाव जोङो थिसननो थाखाय जोङो दिनै जोङो नाजादों आरो बे हाबाफारिखौ जोङो दिनै मावफुंगासिनो दङ आरो बेखौ जोंनि खावलायगोन जोंनि साफ्रोमबो रायजो राजा, जोंनि गारजेन, जोंनि SMCनि जोंनि दैदेनगिरि, जोंनि गाहाय फोरोंगिरि, जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि बे हाबाफारिखौ बयबो मदद आरो हेफाजाबखौ होलांबाय थानो हागोन। जोङो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जाना जों खावलायदों। ओंखायनो फैबाय थानाय समाव जोङो बयबो जोङो गुन गोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय जोङो आवगायगोन। जोङो गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय जोङो दिनै आवगायगासिनो दङ आरो दाखालिबावै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मोनसे मिशन फोसावदों, मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन। जोङो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ, मानो होनब्ला जोङो बयबो मिन्थियो जे सासे फरायसाया दिनैनि समाव जुदि बियो माबा मोनसे गावनि जिउखौ बा फिउचारखौ जोङो दाफुंना लानांगौब्ला बेनो मोनसे स्किलबो गोनांथि जायो आरो स्किला बेनो जे बे स्किलनि गेजेरजों जोङो गावखौ बोरै दाफुंनो हायो। दिनै जोङो बयबो मिन्थियो सोलोंथाइ लानायनि गेजेरजों जोङो कम्पिउटार रोंनांगौ दिनैनि समाव। दिनै अनेक जोङो माखासे खामानिफोरखौ दिनै रोंनो गोनां जायो सासे फरायसा हिसाबै आरो बेबायदिनो जोंनि जि मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन जों बे हाबाफारिखौ लानानैनो नैबे जि मोनसे 1000 अफ स्कुल जि सिंगेल टिचार जों बे हाबाफारियाव जोङो टेम्परारि बा भलन्टियारि जि फोरोंगिरि थिसननाय बेबो मोनसे मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसननिनो मोनसे हाबाफारि। ओंखायनो जोङो फैबाय थानाय समाव बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोङो बयनिबो मदद आरो हेफाजाबखौ मोनगोन होननानै जोङो मोनसे मिजिंथिदों।